बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। हमजानाय सिखावा थाना सिंनिफ्राय जिनजिरि खेवनानै खारखोमालाङो। मंगलबार खालि बेलासि सिङा ओनसोलनिफ्राय नरायनपुर पुलिसआ सानै दुथां सिखावखौ हमदोंमोन। हमजानाय सानै सिखावनि मुङा फारियै ब्रजेन बरदलै आरो रातुल बरदलै होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय हेन्डकाफ खाना दोननाय हालोदाव हराव थाना सिंनिफ्राय खारखोमालाङो ब्रजेन बरदलै मुंनि सिखावा। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सानाव नरायनपुर ओनसोलाव गोबां सिखाव खावनायनि जाथाय जागासिनो दं। बै सिखाव खावनायनि जाथायफोराव बे सानै सिखावा सोमोन्दो थानायनि सन्देह खालामनानै पुलिसआ हमदोंमोन। नैथियाव दङ। आसामनि कामरुपआव बांग्रिं मावखांदों। आसामनि कामरुपआव फिन खेबसेबाव बांग्रिं मावग्लुंलाङो। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बादिब्ला बेलासिनि 5:55 समाव आसामनि कामरुपआव बांग्रिं मावखांदोंमोन। बे बांग्रिंनि मावखांथाया 3.2 गुवारथिनि मावखांदोंमोन। थामथियाव दङ। ठिकादार शिबु प्रसाद ब्रह्मखौ सिनाय मोनै दुथांफोरा बुथारदों। बिटिआरनि गाहाय थावनि क'क्राझाराव गोजोन गैयै महर लादों। थांनाय हरनि 10:30 समाव सिनाय मोनै दुथांफोरा क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझारनि थागिबि शिबु प्रसाद ब्रह्म मुंनि सासे ठिकादारखौ न'नि लांगोना लामायाव सिनाय मोनै दुथांफोरा देगारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबना गालांदों आरो गुबुन सासेखौ जोखोम खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थाबायग्लांनाय समाव हरखाबै दुथाङा फैनानै देगारजों गाग्लोबदों। दुथांनि गाग्लोबनायाव बिनि सासे लोगोआ गोब्राब जोखोम जादों। गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ क'क्राझारनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय गुबुनाव दैथायहरदों होननानै खौरां मोननाय जादों। ब्रैथियाव दङ। डक्टर अनजालि दैमारि आरो बिना गयारिया दुखुथिया नखराव खौरां लाहैदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि उनाव मैया बर' वमेन जास्टिस फरामनि गायसनगिरि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिया थांनाय 17 मे खालार खालि चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय बेंटल थुक्राझार हालामनि 1 नं सालबारि गामिनि थाखो 10 नि फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबस्रांना लानायनि दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैदों। बिथाङा बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होनना खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों। इयुनाव बेबायदि जाथाया गले गले जाफ्लेबाय थानो मोना, बिनि थाखाय आइजो माहारिखौ सरकारा रैखाथि होनांगौ होननानै दाबि दैखांदों। गुबुन फारसेथिं इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारि बिथाङाबो दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैदों। बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होनना बिना गयारि बिथाङा खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।